गोसोखो हमदाव रायज्लायदावैनो आंनि नोजोरा आंबो दिनै नोंनिनो जाबाय नोंनिनो जाबाय मा जाखो आइ? मा जाखोसो होनदों बेफोर मा? जुलिया बोरै जुलिया? बेखौ दिनै हगारखाया आङो। आयु फाग्लि गथ'आ रायजानो लुगैथारलायबाय बियो। आं थिखोनोसै आइ आं थिखोनोसै। नों गैयिखौ जेबो दाबुं नोङो। बेखौ दिनै हगारखाया आङो। जुलि गारखाया आङो बेखौ दिनै। खानायखौ साबसिनानै बुखागोन आङो बेखौ दिनै। हामा आइ हामा बिनानावखौ बेबायदि बुंनो। आयु फाग्लिया हैथारसिगोनबो बियो। जुलि आइ जुलि माबार जेराव दङ बिनिफ्राय ओंखारदो नङाब्ला आं हमनानै मोननांगौबा खिन्थु गखाया नोङो होनखाबाय आङो। आरो खोनायाखै? आंखौ नायनानै मोनगोन मासो नोङो। नों बावसो थाखोमानानै दं आरो ना माबार गोख्रै ओंखारबो नोङो। आं लायनांगौबा खिन्थु आंखौ नुवाखै सानदोंना नोङो हा? फैबावाखैना बियो बे खुन्देन। ओइ थिंख्लिउदै नोंखौ दिनै गारखाया आङो। आंनि गस्ला गाननानै नोङो लेथ्रा फेथ्रा खालामना दोनजोबदों ना नों साला? हामाहाय मामि देरबायना नोंहा बिनानावखौ बिदि बुंनो हामा। आंनि गस्लाखौ गाननानै बि जानला माला हायाव खोख्लैनानै दोनजोबदोंना बियो लेथ्रा फेथ्रा खालामजोबदों। बेखौ दिनै गारखाया आङो। सानफ्रामबो माना खालामो आङो बेखौ दागान दागान होननानै। आरो गानबाय थाबावसो बियो हामा हामानो। नोंखौ हामाहाय मामिमो मानो बिदि बुलायलाय नोंसोरलाय? होमबालाय आंनि गस्लाखौ मा गाननाय बियो? आं बेखौ बुंखादोंमोन ना आंनि गस्लाखौ दागान दागान होननानै हामा हामा सोखाबायनानै हायाव गारनानै दोनजोबो गासिबो बेबायदिनो लेथ्रा फेथ्रा। नों गानाखैबा सोरथो गाननाय हा? आयै फिसा हिनजाव खानायखौ बिदि हमनानै बोबा साया होमबा? हगार आङो बेखौ दिनै बोग्दिखागोन आङो। हाब बेबायदिजों बोरै जानांगौ जागोन? हगार मामि हगार। दाननो फिफाजों बुजागोन नोंसोर माबा हगार। मा जादों बेवहाय? आयु फिफा दासो सफैबाय नोङो। बिनानावनि खानायखौ हमनानै बोगथिंगासिनो दङ गस्ला गाननायनि थाखाय। आं बोखानोनो हाला बोखाफैलाय। ओइ हेलिना नोंहा स्राय देरबायना हामा आइसना बिदि खालामनो। होमबा आंनि गस्लाखौ मानो गाननाय बियो? हा बिब' बिनानाव अनलायनानै गाननायालाय मा जाखो? गस्लाखौ गानबाय हायाव मानो राननानै दोनजोबनांगौ? बेखौ दिनै हगारखाया आङो। हामा आइ हामा नोंहा स्राय देरबायना ओजों फैलाय। हेलिना खोनायाखै नोङो आं मा होनदों? हेलिना बिनानाव गस्ला गांसे गाननायखौनो बिदि रागा जोंबाय आरो नोङो जाम्बि थां कलेज फरायलायनायानो जाम्बिया। पापा आंनि गस्लाखौ आं गानबाबो जेबो मोना नाथाय बियो सामफ्रामबो गस्लाखौ गानबाथाय हायाव राननानै दोनजोबो मोनसे जायगायाव। गस्लाफोरखौनो बोरै गानोथाय गस्लाफ्रानो लावलाजोब्बाय गासिबो लबादफोरा। आंनि हिल सेन्देलखौबो सोखानानै होबाय मोनसे। आलमारिनि जिफोरखौ बुग्लि बुसि खालामनानै दोनजोबो सामफ्रामबो। जाम्बिथारहाय बेना। बिनानाव सासेखौ अननांगौसो बेना माबा रायोसो उल्थानो। उन्दै नालाय दाबो जेबो बुजियाखै मा। बेखौ माना खालाम दिनैनिफ्राय आंनि रुमाव दा हाबैदों बियो। आंनि रुमाव हाबैबाथाय मोनसे नङा मोनसे लेथें फेथें खालामना फैखायो बियो। नोंखौ साला गल'ल' नायदों नोङो। आइ सना हेलिना फै आंजों। नोंखौ थिंख्लि उदै गखाया नोङो।
मानोथो गाननाय नोङो बिब'नि गस्लाखौ रागा खरानाय मोनथिखाथारो मामि आरो गानबावगोन आं आब'नि गस्लाखौ गाना आइ गाना आब' रागा जोङो मामि गानगोन गाननो मोजां मोनो दा बुजानायखौ बावदो हा थां दुगैदो थां खर'खौबो मोजां लोबना फै दे दुमफाव जाबायना औ मेब्ला जाबाय थुदो बिदिब्ला दुमफाव नाहर हनै जोंनि हाया बैखिनियावनो नोङो माब्लाबा नांगोल जांख्रा जाफेरदोंना दुमफाव गामिफोराव ओहो आं बिदि मोनजाफेराखै नोङो माइखौनो गायफेरखायाखैमोनदां माइ गायनो थाखायसो दुब्लिखौ देखायफैदों नामा आंखौलाय ओहो मेब्ला आङो दुब्लियावनो ओंखारफेराखै आं खनसेबो एसेबो रोंथारा आरो आं गायफेरखायाखैनो फै बैथिं देखायहैबावना माबायदि जायगाफोरा मेब्लाया दिनै आंजों जा मोजां रायलायदों आंबो बे सानसावनो सान्स मेब्लाजों रायलायनोसैहाय टाउनाव थाहैनो थाखाय एटलिस्ट टाउनाव थाहैबाथ' आङो माइ साइटो गायनांनाय नङाना फैदो दुमफाव मानो थाबोखो औ थ' आं बैथिं नाहरदोंमोन आङो बावलायलांबायसो थाबायनोनो होर थाबाय आदै ए माथो गौथुमसोलाय दब्लायबेसे हालौखांखो दिनैलाय गैथारालै आदै दिनै मोसौआनो हनै अलसियासो जाबाय बुबाबो खारा थाबायाबो मायाबो एकदम नारसिनथारनानैसो थाङो मोसौआ एसे बोरायबायना आदै औलै आदै मोसौआ बोरायनायखायनो एसे अलसिया जाहांबाय आङो देग्लाय बोसोरसेखौ जेने तेने लाखिना खालमासि फाननानै गोदानसो लाफिन सानदोंमोन आङो दे आदै लाबानो जाबाय बाराद्राय बोरायफोराबो खस्थ' मोनोलै जेरै मानसि एरैनो जिब जुनार नङा होमबा आदै नंगौ आदै थिग खोथाखौनो बुंदों नोङो ओमफ्राय गौतम बावरिफोरखौलाय दुब्लियावलाय दिनै ए आदै जोंहानि दुब्लिखौ नुवाखै होननायखाय देखायनो लाबोदां आरो दुब्लिफोराव माने गोबां मानसिफ्रा मालाय रंजा बाजा हालेवनाय खोथिया फुनाय आरो बायदि थायो न बेफोरखौनो देखायनो लाबोदां एसे नुफेराखै होननायखाय दे मोजां जादों आफायालाय मानोथो ट्रेक्टर होआखै मालाय बयबो ट्रेक्टर होजोबथारो ट्रेक्टरखौथ' होनो हायोलै बावरिफोर नाथाय एसे आखायाव मामलेदा गैयाबा बोरै होनोलाय गोदो गोदायनिफ्रायनो नांगोल मैजोंनो एवनानै ओंखाम जाबोबाय दालाय अबाव ट्रेक्टर नांबावगौलै बावरिफोर आंबा हालौजोबनो थोआ माथो नंगौ आदै नंगौ रां गैयिफ्राव रांसो एरख्ल'यो आदै बेफोरो जोंना नांगोलानो मोजांलैना आदै ट्रेक्टरनि दामजों जोंलाय माथो हाजिराफोरखौनो ग्लामैनो होनो हागोन गोदो गोदायनिफ्रायनो थोजासे खस्थ' मोनबोखाबाय आरो बेफोरलाय जेबो नङालै बावरिफोर मावदावबानो हायो हा नोंस्रालाय मालाथो हालौगोन आङो गाबोननिफ्रायसो जुरिनोसै आदै देग्लाय खावसेखौ आदिसो होदां बावरिफोर दङना बावरिफोर गायगोन हा मानो आदि होखांबायनांगौ जाखो बेखौनो गायफेराखै होननायखाय दिनै दुब्लि देखायनो लाबोदों आङो आदै ओमफ्राय खोथिया फुनाय गायनाय एसे फोरोंलांसै लासैनो औ होमबासो रोंलांगोन दा दे आदै होमबा थाथ' नोंखौसो डिस्टार्ब होनाय जाबायलै हालेवबाय थानायाव जों एसे जोंनि दुब्लिखौ देखायना फैनोसै आङो दे जागोन थां दे आदै मावबाय थाथ'दो ना दे थांदो नायदो दुमफाव दुब्लिया जोंना बेनो गाबोननिफ्राय हालेवनाय जागायजेननोसै आङो दुमफाव नोङो दुब्लियाव फैनो हागोन ना दुमफाव नाजानोसै दुब्लियाव फैदावबाय थाबा जोबोद इन्टारेस्ट जायो दुमफाव नों सानसेल' फैनाय नाय होमबानो नोङो मोजां मोनलांगोन माखासे हाफोरखौ आङो आदियाव हगारबाय दुमफाव बिगाबाखौ जा न'आव गायनोसै हाजिरा सानै साथामल' गायनोसै ओमफ्राय नोंबो आंबो ओंखारफानोसै होमबाना थाब हागोन नों गिनो नाङा दुमफाव सान्दुं अखाखौ सहायनो नाजा मिथिंगाजों लोगोसे थांफानो नाजा अब्लासो नोङो मिथिंगाखौ गावनि आंगोनि होनना सानना लागोन नाहर हनै मिथिंगा बुहुमा बेसे समायना नाहर हनै दुमफाव बेसे समायदों जोंनि मिथिंगा बुहुमा गोथां गोमो आरो माखासे दाउसिन दाउलानि गाबनायजों बेसेबां रिंखांदों बेसेबां गोमोथाव जोंनि जोनोमपुरि गामिया थ' दुमफाव जोंनि हाखौथ' नुखाबाय नोङो मिथिखाबाय माब्लाबा आङो दुब्लियाव फैयोब्ला खेथलियाव दै लाबोना होफै दे जागोन मेब्ला आङो नाजागोन दुब्लियाव फैनो ओमफ्राय मेब्ला नैबे न'आलाय सोरनिथो माथो थालिर गोमो मोननाय दङ ए बियो जोंहानिनो दुमफाव आं खोन्थानोसो बावगारदो जेब्ला माइ मोनोना माइया मोनोब्ला बिराद दाउसिन दाउलाफोरा माइ जानो फैयो आरो माखासे मोसौफोरबो हगारोना मानसिफ्रा दा बेफोरखौ होफैनो थाखायनो सम जिरायनो होननानै बेखौ लुना दोनदों आङो
बिराद मोजां बार नांसोगारो बाहाय खोलो खोलोनो उन्दुबाथाय सिखारनो बागुलायथारो लांदां जायगा नालाय ओंखायनो बार नाङो थ'दो होमबा दुमफाव आंथ' नोंनो गासिबो देखायजोबखाबाय दानिया न'आव थांनोसै मोसौबो खास्लायहैनांगौ फिफा नोङो दासान्दि लिंसारखौ एसे नोजोर होदोंना होआखैथ' मानसिखौनो आङो दासान्दि माबा आलादा सोंथारदो खिनायफोर जायाखै बे अबाव खिनाय जालाबायनो खिनाय जाबा आंनाव मुलि बिगौमोना बियो माबा मोनसे जाबाथाय मुलिखौ आंनावसो बिफैखायो हा नोंलाय सोङाखै होमबा मा जादों फरायबाय थानाय लिरबाय थानाय गथ'फोरा एसे मबाइलनि गोजान जानांगौ दा साननैसोनिफ्राय आङो सानफ्रामबो फुंनि बेलासिनि मबाइलावनो नांथाबनानै थानाय नुगासिनो दं आङो सोरबा लोगोफोरजों रायलायाखै बे नङा फिफा लोगोजों रायलायनाया एसेबां बेफोरबायदि गोबाव रायलाया सानफा थोलोनो गावनि फरायनाय लिरनायखौ गारनानै मैयाबो आङो बेरेफुंजानि मालाबाबो सिखारफेरा बियो मैयाबा मा जानाय एसे फुङावनो सिखारनानै फनावसो रायलायगासिनो दंमोन सोरनिबाफोर इम्परटेन्ट कलफोर फैदों खोमा नङा फिफा बियो एसे बेलेगसो हा नों सोंनो नायबानो जायोना बिमा र' बेखौनो सानदों आङो साननैसो नायबावनि बेलेग लाइनाव थांदोंबा बियो आंजों रायजागोन एसे खस्थ'नो आङो हरनि साननि मेगन मोदै खालामनानैबाबो बेखौ फोरोंबोबाय आङो न'खराव रावबो साख्रि मावग्रा गैला होननानै बेखौनो मोजां साख्रि लाहोनोसै होननानै जुदि बियो मोजां लामायाव थांदोंबाथ' मोजांनि बाथ्रा नाथाय उल्था लामायाव थांदोंब्ला खिन्थु फिफा आं सहायनो हानाय नङा बिमा खनसेथ' सोंना नाय नोङो बिबा सोरजों रायलायदों सोंगोन र' फिफा साननैसो नायबावदों आङो